देग्लाय थांनाय 13 तारिख चासाल' वातै रेके रेके जुग जुग फाइमानि जराव चाकमा गातनि मुस्लिम बस्ती आमसायो जेम्स जमतिया आसाहरि जमतिया तै अमिलदन जमतिया लामानि हानि सामुं तांना थांमानि सामुं तांगै तांमानि जरावनो आसमसा बरकनि साकाव किरिमा सिंसाके हा कवागै फाइमाबाय जेम्स जमतिया तै आसाहरि जमतिया आरनो बरकनि लांमा सासोहै अ नायथक सोंसानो याकारै थांनानि नांखा नायनाय बायदि नटिस लाइभ त्रिपुरा चीनी मांप्लिव देवता कबि लामारि मिन आनि खुमनि मोनै मुं मोनै रहरदि आमारि रवै बोखानि आंना फुरु देवता कबि लामारि मिन आनि तंलाय मा सुइजागै तंगानो खावो लांमा तंसा बोखा पगला मुइतु तंगानो खावो सिनि लायनाय आशिक तंलाय मा सुइजागै तंगानो खावो लांमा तंसा बोखा पगला मुइतु तंगानो खावो आंना फुरु देवता कबि लामारि मिन आनि खुमनि मोनै मुं मोनै रहरदि आमारि रवै बोखानि आं थांना फुरु देवता कबि लामारि मिन आनि